फ्रि मोनबाय फ्रियाव 10 खान 20 खान लायनानै दोनबाय ब्लेकमेलाव फानबाय 200 300 500नि दा बिसिनि थाखायनो माखासे रायजानांगौ जाहैबाय ना बदनाम जायो माखासेया बदनाम जाबाय सोरबा सोरबाथ' मोननिफ्राय बेस्रा खम दुखु जाबाय इयो ओइ नोगोद रागा जोंदों मैया साव होलायलांदों देरहालाय बड'लेण्ड एफसि हानलायलांदों सोरबोरो सेसखादा बैसोर दुरान कापनि थाखाय ओरैबायदि जादों आरोखि माने टिकेटनि सोरबा सोरबा टिकेटखौ मोनैनि थाखाय सोरबा सोरबा दुखु मोनदों सोरबा सोरबा मोजां मोनदों फ्रियाव मोननायखाय बेबायदि जादों आरोखि दा बेखायनो जोंहा सासे ब्रादारनो फन हरगोन आङो रनित होननायनोहाय बिथाङाबो मैया काजलगावहाय टिकेट लायनो थांदोंमोन ओमफ्राय दा मोनखोना मोनदिया बेखौथ' आं मिथिया दा फन बुनानै बिथांनाव सोंहरगोन आरोखि आङो ओमफ्रायो खोथाया जाहैबाय मा गोबां मानसियानो क'क्राझाराव जायोबा मोजां जागौमोन होननानै बुंदों मानो होनोबा फेमिलिफ्राबो नायनो हायो आरो बोराइसाफ्राबो नायनो हायो आरो उन्दै गथ'फोरबाबो नायनो हायो होननानै गोबां मानसियानो बुंसोलायदों आरोखि दा गुवाहाटि बायदियावहाय गोबां मानसिफ्रानो ट्रेनजों थांनानै नायनो थाखाय खस्थ' जायफ्रा कार थाबाय बिथांमोना नायबाय दा गोबां मानसियानो बुंदों आरो पाब्लिकफ्रा बे आं बुंनाय खोथा नङा हेलौ टिकेट मोनबाय ब्रादार औ आदसा खुनुरुखुम मैया भिडिअ होजालाबायनानै औ माबाफ्रा जासि हरबाय टिकेटखौ ए सोर जासिहरदों बे माबाया मा होनो ए फिल्म शुटिं खालामग्राया आदसा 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 माने टिकेट मेन रानग्राया बिसोरसो रानदों नालाय आं भिडिअ बानायगासिनो हो उम ओमफ्रायो खोथाया जाहैबाय मा जेन'बा नोंथाङा माने क'क्राझाराव साबसिन मोनदों ना गुवाहाटियाव जानायाव साबसिन मोनदों आदसा औ जानायाथ' गुवाहाटियाव जानाया जोंनि थाखाय गोजानद्राय जायो लकेलाव जायोब्ला जोंनिया क'क्राझाराव जायोब्लाथ' मोजांमोन औ औ ओमफ्राय खोथाया जाहैबाय माने बे बुस्थुआ मोनसे जायगायावल' जाबाय थायाबो जाहैबाय दा औ औ औ जोंलाय पाब्लिकआलाय माथो बुंनाय औ औ दा जों खोनानाय बायदिबाथ' थांनाय बोसोराव गोगोम बाजेट खरस जादोंनो जोंनियाव जानानै आरोखि ओमफ्राय बे माबाफोरखौहाय बाजेटफोरखौ जोंनियाव खामानि मावोमोनब्ला जेन'ब्ला ओरैनो बेखार गारालासिनो अबेबा खामानियावहाय बे जोंनि थाखाय डेभेलप जायो खिन्थु फुटबलाबो नांगौ आरोखि जोंनि थाखाय औ गेलेनाय आयदायाबो नांगौ खिन्थु लकेलाव जायोब्ला जोंनि थाखायलाय मोजां पाब्लिकनि थाखाय नायग्राफोरनि थाखाय खस्थ' मोनबाय नामा खस्थ'आथ' मोनखाबाय मैयानिफ्रायनो टिकेट नागिरबाय टिकेट गैया ओमफ्राय टिकेटखौ मा अनलाइन सिस्टेम गैया नामा टिकेटआथ' अनलाइन सिस्टेम गैया देग्लायहाय ओमफ्राय जेन'बा सोरबायदि मानसिया रानो टिकेटखौलाय सोरबायदि मानसिफ्रा टिकेटआ जायफ्रा बे एसे बिबानाव दङ बिबानाव सोर सोर दंमोन बिसोर बायदिया रानबाय औ ओमफ्राय सोरबा बायदिया थांनो गोसो जानायफ्रा मोनाखिसै खोमा ना जोंथ' मैया गैयालाबो 200 300 जनसो दङमोन माबायाव काजलगाव फिल्डआवहाय स्टेडियामावहाय ओमफ्रायथ' रावबो मोनबोआखै 200 300 जनावहाय ओमफ्राय दहाय फुङावसो हलि मुलि धाबायावहाय माखासे रानदोंनो ओमफ्राय जोंथ' फैग्रोबाय ओमफ्राय सोर हरखो बेखौहाय सोर सोर रानहैखो राननायफ्राथ' एक्जेक्टलि जों मिथिला नोंसिनो सोर हरखो बबेयाव लोगो मोनना हरखो इलाय लोगो मोननानै माने जोंनोथ' हराखै जोंनि लोगोफ्रा लानानै फैफाबाय आरोखि आदसा आदसा कारजों फैग्राफ्रा लानानै फैफाबाय आरोखि ओमफ्राय दा मोनहैबाय दा जोङो नै बाव बेरायगासिनो दा हाबहैथ'वाखै जायगायाव मैया भिडिअ बानायनानै माने टिकेटखौ रानला बायदिसोमोन माबायाव जोंनियाव फुङावसो राननो होनबायना ओमफ्राय आंथ' भिडिअ खालामनानै टेग खालामलाबायना होबाय दा ओमफ्राय फैसा लालाबायदों होननानै बुंबायना आङो 300 400 दालाल खालामदों होननानै बुंबायना ब्लेंकआव टिकेट फानदों होनना बुंबायना ओमफ्राय नुदोंनो सांग्राङा नुहैदोंनो भिडिअखौ मा हरदोंनो जोंखौ रायहरनाया ओमफ्राय आंनि नाम्बार बिहरबाय सासे लोगोनावहाय सोरबा सोरबाथ' मोननिफ्राय बेस्रा खम दुखु जाबाय इयो ओइ नोगोद रागा जोंदों मैया साव होलायलांदों देरहालाय बड'लेण्ड एफसि हानलायलांदों सोरबोरो सेसखादा जोंबो मोनाखै दा कामाख्या मोनफैनानैसो टिकेट मोनदों माबाया दोननो थिनबाय माथो फ्रियावनो सोनोसैलायनो सोनायाथ' मैया इदि होनदोंब्रा फ्रियावनो सोनोसै आधार कार्डजों पेन कार्डजोंल' लानानै थां होननानै बै फ्रियाव सोनो होननानै बायसान्सआव पास गैयाला हाबहोआला बेबो आरो एफा गोजान फैनानै आंथ' क'क्राझाराव जाजानो लुबैथारदोंमोनलै ना क'क्राझारावथ' जोंनि थाखायलाय मोजांमोन हलिचरनाबो दाख्लै बुंदोंमोन ना बे खोथाखौ क'क्राझाराव जायोमोनब्ला बिराद मोजां जागौमोन होननानै
जिखुनु मा खारननि थाखाय लांखो बेखौथ' जों बुंनो हाला जोंथ' बुंनो हाला औ जोंथ' पाब्लिकसो जाहैबाय Public सो देखायला नायगोन देखायाला नाया नोंसो जाहैबाय जोंनिया जेनेबा दुरान खामा जोंनि क'क्राझारावबो जाया गुवाहाटियावबो जायाब्लाबो जों मालाय माथो खालामना औ जायाब्लाबो बन्द' जेनेबा औ खोथानि खोथा जेनेबा देग्लाय गुवाहाटियाव जाबाय खालमासि गुवाहाटियावबो लाले होनना बुंला बेबो जाहैदों मोनसे खोथाया बे बड'लेण्ड एबसुआ जेनेबा दङ आरोखि खोथानि खोथा खालमासिबो कलकातायाव जों नायहैनांगौ ओमफ्राय कलकातानिखौ बुंनायसै आरोखि कलकातायावसो लांबाय देग्लाय होननानै पाब्लिकनियालाय जेरैबो गाज्रिखा क'क्राझाराव दालाबो दाय सोरबाया टिकेट मोनैनि बुजालाबो दाय माथो मोनो जोंलाय खोथानि खोथा जों नै थांनाय बोसोर बायदियाव क'क्राझाराव खेला जादों क'क्राझार बायदियाव नुहैबावाखै बै गोजानाव देग्लाय खोनारोखोमब्लाबो नुबाय टिकेट दाम गैया टिकेटनि दामा बेसेबां टिकेट गैयारा दाम गैया फ्रियावसो टिकेटआ फ्रिया दा खोथानि खोथा नै जों मोजां खोथाखौबो बुंनांगोन माखासे गुवाहाटियाव जानानै टिकेट फ्रि मोनबाय ओमफ्राय क'क्राझार बायदियाव जानायाव टिकेट फ्रि मोनाखै फैसानि बायनानै नायनांदों ओमफ्राय जों बेखौबोथ' बुंनांगोन हिसाबाव जेनेबा बुङोब्ला बेबो जालायबाय दा माने बुङोब्ला जेरैबो मोजांबो दं गाज्रिबो दं आरोखि माने सोर साबैसेखौ नायथ्र'नो हानो होननायनि जाहैबाय बेनो जाहैबाय दा हनै सोरबा बायदिया टिकेट फ्रि मोनबाय फ्रियाव 10 खान 20 खान लायनानै दोनबाय ब्लेकमेलाव फानबाय 200 300 500नि दा बिसिनि थाखायनो माखासे रायजानांगौ जाहैबाय ना बदनाम जायो माखासेया बदनाम जाबाय दा सासे सानैया फाननानै जाबाय हनै जों मैया भिडिअ बानायबाय रायजाबाय सोरबोरै टिकेट रानग्राफ्रा भिडिअ बानायफिननो थिनहरलायदों आंखौथ' माबाया सांग्राङा बुंहरदोंनो